बमब्र जोंसो शिलंआव मोनफैलायबाय होमबाबो नारजि बुदां आरो दाउसो देलायमोननि खबरखौनो मोनासै माथो जानोलै बहा थांमारखोथाय मानसिफोरा आं हले बोरैबासो मोनजोब्बायहाय गोसोखौनो आं मालाय माथो बुंनो रोंबावनो बेनिखायनो सिरि दंथारो आं बे सैमा फाग्ला अरजानाय अमा राजाया आंनो मानो फन हरबाय थायो गोसोसो थोबायना माबासो बाल बेलाय अमा राजा मा जाखांबाय थादों नोंहा ओइ हापां माबायदि शिलंनि खबरा माबायदि जानांगौ शिलंआव बेरायदों आरोहाय जोंहाबो बमब्रमाजों आंजों दै बाज्रुमा दुगैदों हाजोआव बेरायदों आरो मा खालामबावनांगौ ओइला जामायला बिदिसो होमबा खोथाया नाथाय नारजि बुदां मोनाथ' बिराद दुखु मोनगासिनो नोंसोरखौ शिलंआव दंहैयो होनना खोनानानै नारजि बुदाङा सहैबाय नामा सफैबायथ' आरो नारजि बुदाङा न'आव सहैबाय मा होनखोन नारजि बुदां मोना न'आव सहैबाय नारजि बुदां मोना न'आव सहैबायनो जोंहा बिसोरखौनो नागिरनानै शिलं मोनफैगुलायबाय आरो फाफिफोरा जोंनो फनबो खालामनानै खोन्थाहरा अमा राजासो खोन्थाहरबावबाय आच्छा थ' बिदिबा नारजि बुदां नोंनिफ्राय बेफोरबायदि एक्सपेक्ट खालामथाराखैमोन आं मानसिया जौ फेबानोखि बेफोरबायदि जायो जेबो ताल मोनलायि जायाखैलै आयै ताल मोनजोबखादों होमबालाय मानोथो थांनांगौ नोंलाय दाउसे देलायजोंलाय नोंहा मिन्थिखाया नामा सुथुरफोरनो एसेल'सो बाहाना नांगौ मा बाथ्रा दिहुनगोन गाबोन समफोरनो इलेक्सना खाथिनिफ्राय खाथिसिन सफैबाय आरो नोंसोरा बायदिसिनासो खामानि मावगासिनो बे समाव नोंसोरो इलेक्सन खाथियाव मा मोनबाय थादों आरो दा बे हाफाङाबो मालाय शिलंआवसो दंहैलायोनो नोंसोर आंनि खर' मेलेमखौ जाजोबसिगोन फारसेथिंजाय दिनै क्लिअपेट्रामोननि न'आव ओंखाम जानो थांनांगौ नोंसोर माला बुजिगोन गोरोन्थि जाबायलै आयै जौ फेनायजों माजों जेबो तालखौनो मोनस्लाबासैलै नोंखौ आं जौखौनो लोंजानो बायो जौ लोंबा तालखौनो मोना नोंहा आरो अमा राजा नोंहालाय माथो जानायमोन आंबो जौ लोंनानै एसे फेदबनानै उन्दुनासो दङमोनलै बिनिखायनो आं बांद्राय मोजां नुवासै नाटकफोरखौ आं जुदि जायगायाव थानाय मोनब्ला बिसोरखौ शिलंआव थांनो होआमोनब्रा सिं दा बे खोथाखौनो गुबुनफोरा मिन्थिबा मा होनगोन एसे थाल लादो नारजि फिसा जौ लोंबाबो एसे उन सिगां साननानै नायदो माथो खालामबावनोब्रा जौ लोंनानै इन्टारेस्ट मोननानैनो बायदिसिना जाफ्लांबाय थां मानसियाबो जौ मोनामजोब्बाय दुगैहैदो बांद्राय रागा जोंनाङालै मानो रागा जोङा जानांगौ जाखो इलेक्सना खाथिनिफ्राय खाथि सफैगासिनो बिसोरा बांसिनसो कन्ट्रभार्सि खालामना होनो नागिरदों बांद्राय जेबो सानाङा दे जों देरहाखागोन इलेक्सनाव आरो नोंखौ बांद्राय रागा जोंबा गाज्रि नुयोलै बेनिखायनो रागा जोंनाङा मानो रागा जोङा जानो माबायदि आखल देखायदों नुवाखै बिसोरो फिसालायाबो जौ लोंबाय बिहामजोआलाय मानो जौ लोंनानै शिलं माने थांफानांगौ बेहालाय बेबो मालाय हौवाजों माथो बुंबावनो आं मालाय नोंहा बिहामजोआ फैबा सोंबानो जाबाय फैथों र' दिनै अफिसावनो थाङा आं बेखौ नेबाय थागोन दिनैथ' होमबा बमा बेरगोन फैथोंल' बियो बिहामजोआ आच्छा बार' थाइबानि लारु बांद्राय रागा जोंबाय थानाङालै ओमफ्राय उनाव लोगो मोनलायनोसै आं थांसै दै दिनै बिराद गिदिर खामानि दं आंहाबो जागोन दे आंना बिखुनजोआ फन हरगासिनोसै बखिसिगोन बियो आंखौ दा मा खालामबावनो दे आं बमब्र बिखुनजोआथ' आंखौ जि बखिसिगोन नोंजों शिलंआव थांनायनि थाखाय ओरैनोथ' बिखुनजोनो बाहानाल'सो नांगौ आंखौ रायनो आं माथो बुंबावनोब्रा बिखुनजो बिहामजोनि गेजेराव हाबालै आं होमबाबो माबा मोनसेथ' आइडिया होना दा बिखुनजोआ आंखौ किं रायबा आंबो रायफिननो लुगैगोन ना ओरैनोथ' जों शिलंआव नारजि बुदांमोनखौसो नागिरफैदों दा जोंथ' फाल्थु खामानि मावफैयाखैना बे खोथाखौ दा बिखुनजोआ बुजिबाबो बुजि जाफ्लानानै जि रायगोन आंखौ दाथ' नारजि बुदांनो मा एरनानै होदोंथाय नारजि बुदाङा जाला माला मानसिफोरा एरनानै होबानो लाग्रा मानसि नङालै बेथ' नंगौ होमबाबो आंनो खोनासंनो बागोन दा बिखुनजोनि रायनायखौ जिबायदि रायखायो आंना बिखुनजोआ बाला बांद्राय गोरों बिखुनजो मोनबाबो जारलासो आरो बिखुनजोआ एसे सिख्ला जाबावनांगौ आयै बुंनोनो नांला बिखुनजो सिख्लाफोरा डेन्जार जायो नामाब्रा जायोथ' आरो जायनि बिखुनजोफोरा एसे सिख्ला ना डेन्जार जाखायो बिदि बिखुनजोफोरा बांद्राय बुरिफोरा जेबो नङा एसे बैसो थानाय बिखुनजोफोरबाथाय बिफोरनि बिहामजोफोरा डेन्जार खस्थ' मोनखायो आरो मिन्थिलाय लाङालै नोंसोर हौवासाफोरा माथो मिन्थिनो बाल बिखुनजोफोरजों बिराद अनजायो बिजामादैफोरा नाथाय बिहामजोफोरासो बिदि अनजाया बे खोथाया हले सैथोखा जोंहानि आइयाबो गावनि बिहामजोखौ बांद्राय अननाय नङा नाथाय बिजामादैखौ बिराद अनगोन थिग बिदिनो नारजि बुदांनाबो बिमाया बिदिनो आरो आंखौ अननाय नङा गावनि फिसाजोनि बिजामादैखौबा अनगौमोन आरो देनां आंबो बिदिनो जागोन खोमा बानलु बिदांनि हिन्जावखौ बांद्राय अननाय नङा बिजामादैखौ अनगोन बिदि जागोनदां बाद दे देनां फिसाजोफ्रा हौवा लानो रोंबा हिन्जाव लानो रोंबा बालावबो आंनो नांथारा इसोरखौ आं बेलेग जागोन हाया हारसिङै सिरिनो आं बिहामजोफोरजोंबो रायजो जाया बिजामादैफोरजोंबो रायजो जाया आङो देन्जार सानहरखायो माथो नोंलाय हाफां एसेबांनो ज' जाजाय थागोन एसेबांनो बांसिन दावराव दावसि जागोन बेनिखायनो गोजानावनो थाहरलायलायबाय था हाबा जाखांनानै बयबो हारसिं थालायलायनांगौ दरखार गैया बेयाव ज' जाजाय थालायलायबाय थानो देनां फिसालाया बिहामजो लाबाथाय डाइरेक्ट गुबुन जाहोखागोन आं ज' जाजाय थानायाव गैथ्रा आङो नांगौबा बिसोरनि दुखुनि समाव आं हेफाजाब होगोन होमबाबो आं बिसोरनि सुखुजों थाफायाहाय आङो फिसाला बिहामजोफोरजों आङो सुथुरबो जानानै थाया आरो आं बिसोरखौ डिस्टार्बबो खालामबाय थाया देनां नों बुरै जाबालाय
माथो जानोखाय बुरैबाबो बुरै मोनसे जालायबाय आरो माबा मोनसे राहा लामा ओंखारखागोन बिदि होननानै आं माबाय माथो देनां बुरैबा आंखौ सोर नायनो होननानै गिग्रा मानसि नंथारा माथो आं गुबुन हादोरफोराव नुदों गुबुन हादोरफोराव मालाबाबो ज' जाजाय थाया फिसालाफ्रा 18 बोसोर जाबानो गावबागाव थायो बिसोर बिमा बिफाजों थानांगौबा लासिंसिंसो होननानै बुङो जाय मानसिफोरा 18 बोसोर बारनानैबो बिमा बिफाजों ज' थायोना बिसोरनि नोजोरा माने बिसोरनि हादोराव आरोना माबा गैया आरो मा होननानै बुङो मान गैया सनमान गैया होननानै बुङो बेनिखायनो 18 बोसोर जाबाथाय 20 बोसोर जाबाथाय गावबागावसो थाखायो हिनजावसा जा हौवासा जा आरो बिमा बिफाफोराबो इसेबां अधिकार गैला आरोना फिसाफोरनि सायाव माने जाबसिनलाबाय थानो खामानिफोरखौ गाव गोसो जाबा मावगोन गाव गोसोबा थागोन आरो बिसोरना बेबायदि आरो बुरि जाबाबो बोराय जाबाबो बिसोर मा जायो नार्स सासेफोर लाफाखासिगोन आरोना ओमफ्राय बेफोरबायदिनो थैलांसिगोन आरो बिसोर ज' जाजाय थाया जोंनि एसिया हादोरमायावसो बिमा बिफाफोरजों जमा थायो ज' बिदिनो रायजो जानानै थैनानै थाङो गुबुन हादोरफोरना बिदि नङा वेस्टार्न कालचारफोरना गावबागावसोखा बिदिनो इन्डिपेन्डेन्ट जानांगौलै एसेबांनो कालचार होननानै थागोन हारि होननानै थाबाय थागोन एसेबांनो बांसिनसो बेकवार्डसो जालांबाय थायोलै बुस्थुफ्रा नंगौथार वेस्टार्न कालचारा नंखाय बांद्राय हारि धोरोम लानानै दावराव खालामबाय थाया बिसोरनासो बांसिन उन्नति जाय जायगायाव बांसिन कालचारखौ लानानै बांसिन धोरोमखौ लानानै दावराव दावसि जायोना बे जायगायाव उन्नति जाखाया बेनिखायनो आङो फिसाजोफोरा एसेल' गावनि आथिङाव गसंनो हाथोंहाय नांखाला आंनो बिसोरखौ बालि फन हरगासिनो बिखुनजाबो हेल' आयै नै थांगासिनो दङ गुवाहाटि मोनसिगोन नेगासिनो दं आं माबार फै बेवहाय मा मोननानै नों शिलं थांनाय आयै आं गारि सालायगासिनो दङ न'आव थांनानै आं नोंजों मोजां रायलायहैगोन दे दोनथ'नोसै बाय गैला बमराव गैला दिनैबा हले बिखुनजा आंखौ दोखो रायसिगोन आथिखाय नार्जि बुदां थाखाय हिनजाव गरायसो नागिरखुमा लायबावबायदां बापरे दावसो देलायाबा दा मा बुंलायगोन आंखौसो उल्था दाय लगायलायगोन नामा बियो गावहा जौ फेना लानानै शिलं थांफाना आंखौसो उल्था दाय हमाबानो जाबाय आरो बेबो आच्छा गासैबो थागथियारि जाजोब्बायना मानसिखौ किडनेप खालामनानै बहा दोनहैगोन बेखौबो थिक-थाक खालामजोबखाबायना औ खालामबाय थिगानो दे बै खेबसेनि बायदि गलांनो मोना दै हंलाया गलांनाय बायदि बे खेबसेयाव दावस्रि देलाया जाहाथे गलांनो मोना आरो बे दावस्रि देलाया जोबोर खाथ्रा हिनजावसो बेनिखायनो बेखौ किडनेप खालामनो एसे साबधान जा मानो होननानै बुङोब्ला बे सासे जार्नालिस्टबावसो दै अके थांनो हासिगौ नोंसोर बापरे जेब्लानिफ्राय अमा बसखौ लोगो मोनदों अब्लानिफ्राय आंनि खामानिया डेन्जारथार माथो डेन्जार खामानिल' मावनो मोनो माथो आंलाय मानसि किडनेप खालामनाय मानसि बुनाय जियानो जाया मानो अमा बसनि थाखायसो आं जेलाव थांनो बारग'दों बेनिखायनो अमा बसखौनो भगबान सानना लानोसै आं मा होनो सन्थला मैया हराव मा जायामोन नोंहा जेबो जायाखैलै जौ लोंनानै बहाबाफोर गोलैदोंमोनदांलै बोरैबा नायबाथाय माथो जौ लोंनानै सौग्रोनाय बायदि नुवाखै मानसिफोर बुनाय बायदिसो नुदों गसाइ मानो बुनांगौ जाखोब्रा आंखौलाय गैयालै बुवाखैलै रावबो एबारनिफ्राय मोनाखौना जेरावबो दा ओंखारसै ओरैनो बाय इलेक्सन खाथिनिफ्राय खाथि सफैगासिनो गावजों गाव दावराव दावसि जाबोगासिनो दङ बेनिखायनो जानला मानला हारसिं दा ओंखारथ'सै नोङो इलेक्सनजोंलाय मा खोथाब्रा आंलाय पार्टिनिबो मानसि नङाना आंलाय भट होनांगौ होननानैसो मानसिफोरनो भट होयो बेबो लटारि गेलेनानैसो जायनो लटारियाव नाङो बेनोनो भट होयोलै आं देग्लायबा सोरनो होनांगौ जागोन माथो नांगोलबो दं ट्रेक्टरबो दं बिबारबो दं बेफोरखौनो सानबाय थायो आं मानो साननांगौ आफा नों लटारि होनानैसो भट होयोबालाय नों लटारि होदो नोंनि लटारियाव बिबार मोनोबा बिबारनो होदो नांगोल मोनोबा नांगोलाव होदो ट्रेक्टर मोनोबा ट्रेक्टराव होदो बेवहायबो मानसिफोरखौनो फसायाना आङो सोरबा केन्डिडेटखौ ट्रेक्टरनिखौबो मोजां मोनो नांगोलनिखौबो मोजां मोनो बिबारनिखौ मोजां मोनोलै आं माने आङो मानाव गेदेर हाग्रामा सारखौबो मोजां मोनो आरो मानाव गेदेर प्रमद सारखौबो मोजां मोनो दा खोथाया जाहैबाय सोर सासेनो भट होनो बेनिखायनो लटारि गेलेनानैसो होखागोनलां दे नों जेराव होयो बेवहायनो भट होबानो जाबाय ओमफ्राय बिदि होननानै जानला मानला नोङो मानसिफोरनि सिगां दावराव दावसि बेफोरबायदि खोथा दा रायलायदे आंहा जेबो मिन्थियालै पलिटिकेलनि खोथा बेनिखायनो मा बुंनांगौ मा थानांगौ रोंलायलाङालै जायखिजाया भारत हादरनि थागिबि हिसाबै भट होनांगौ नालाय होयो बे केन्डिडेटआ मोजां माने भट होखाबाय आरो आङो जाबाय दे आफा भटनि खोथाफोरखौ रायलायबाय थानांला जायखौ मोजां मोनो बेनोनो भट होबानो जाबाय नाथाय बेफोरबायदि मानसिफोरजों बुजानायासो मोजां जायासै आरोना सोर बुदों नोंखौ आफा देलाय खोन्थालाय सोर बुदों सोर बुनांगौ जाखोब्ला बुवाखैलै आंखौ रावबो आच्छा दे बिदिब्ला दुब्लियाव थांनि आं नों मा सानो आफाखौ सोरबा बुनानै हराखै होनलाय
आंबो बेखौनो सानदों। मानसिनि मोदोमफोरखौ नायनानैथ' सोरबा बुनानै हरनाय बायदिसो नुदों। दा गावबो मोजाङै खोन्थानो रोङा माथो। बेनोथ' जाबाय दा। ओमफ्राय आं दखानाव थांनोसै, नोंसोर दिनै न'आवनो थाथ'। दे होमबालाय। आसलथे सोर बुनानै हरदों बे सन्थुलाखौ? गावबो खोन्थानोबो रोंला। माने इसिबां जौ लोंनाय बेलाय फाथा मोनलाय लायिलाय। र' लासैनो मोजां सोंगोन आं। माबाफोरथ' लाखोमायाखैथ' बियो? दा मोनायाव लासै सोंनायसै आं। ओइ जाथि, नोङो आंखौ एसेबो मोजां मोनला आरो? आं नोंनि थाखायनो बेसेबां मोजां ओंखाम ओंख्रि संनो सोलोंबाय। नों आंखौ दासो सा ससेयाव मोजां मोना होननानै बुंबा आं बोरै सहायनो हानो दे? आं नोंखौ जोबोद गोसो थोयो जाथि। प्लिज आंखौ आइ लाभ इउ बुं। बुंना प्लिज। आंबा नोंखौ आइ लाभ इउ बुंबाय, नोंबा आंखौ आइ लाभ इउ टु होननानै बुंदो। मानि थाखाय बुंनांगौ आंलाय? मानो होनोब्ला सानसे समाव नोंबो आंखौ आइ लाभ इउ बुङोमोन आरो आंबो नोंखौ होनोमोन ना। प्लिज ना जाथि सना, आंखौ गोसो थोफिनदो ना। आं नोंनि थाखाय आङो मोजां मोजां ओंखाम ओंख्रि संनानै होगोन। आं नोंनि थाखायनो अनला दाउ संनो सोलोंगासिनो। सबायजों साम'खौथ' संनो रोंबाय आं। आं ना बाथोनबो संनो रोंबाय, नाफामबो देनो रोंबाय। गासैबो खामानिखौनो मावनो रोंजोबबाय। माइबो गायनो रोंबाय, खोथियाबो फुनो रोंबाय, आं साहाबो फुदुंनो रोंबाय। बेबो गोथाव। अन्नानैलाय नोङो आंखौ आइ लाभ इउ बुंदो बास, होमबानो खोथाया जोब्बाय। खोनासं दाउदै, आं नोंखौ हाबा खालामनो हाला। मानो आंखौ हाबा खालामनो हाला दे? सोरखौ गोसो थोदों नोङो बुंलाय, सोरखौ गोसो थोदों? जायखौ गोसो थोदोंना बे सिख्लानि खानायखौ बुखुगोन आङो। आं रावखौबो गोसो थोआखै। आरो गोसो थोदोंबाबो आं नोंनो मानो खोन्थानो? मानो होनोब्ला नों आंजों हाबा जानो गिनानै हाबानि साननैनि सिगांनो खारदों नों। आं नोंखौ माबोरै गनायना लानो हाफिननो? हाला। आंनि गोसोआ मोनसेल', मोननै नङा। मोनसे गोसोजों बावनानै गुबुन मोनसे गोसोजों बोसफिननो आंनाव बेफोरबायदि गोसो मोननै मोनथाम गैया। ओइ जाथि, बेफोरखौ दा बुंसै। आं नोंखौ जोबोद गोसो थोयो। नोंनि थाखायनो आं गासैबो खामानिखौनो सोलोंजोब्बाय। नों मानो बुजिया? आं जेबो बुजिया। नों आंखौ गोसो थोमाराना? नों आंखौ गोसो थोआबा आं थैगोन। नोंखौबो बुथारगोन आरो नोंनि हिनजावखौबो। दा बायदियाव जुलिनि मन्दपाव आंजों जिरायफायाबा आं गुबुनजोंबो नोंखौ जिरायनो होआ। मा खालामो खालामबाय था। ओइ जाथि, नों आंखौ गारनानै मानो थांदों? आइ लाभ इउ होनदों ना? आइ लाभ इउ होनदों जाथि। ओइ आइ लाभ इउ। मानो आंखौ गोसो थोआखै? जाथि, आइ लाभ इउ जाथि। आं नोंखौ जोबोद गोसो थोयो। नों मानो बुजिया? माथो बादुलि नाम्बार 1 सो। बादुलि नाम्बार 1। मानो गारदोंलाय? नोंनोलाय मानो नांगौ आंनि गारनाय गारिखौलाय? आंखौ खायनोथ' सोंदों। सोर बुदों नोंखौ? आंनो खोन्था। नोंलाय मा खालामनो? नों थिंख्लि उदैया? आंखौ रेजें होननानै दासान। आंबो गिलिरसो। नोंनि गिलिरा? गावखौनो मोजाङै थिखोनो हाया, मालायखौ बुनो ओंखारग्रा। बुंलाय, नोंखौ सोर गारदों? बे मानसिखौ बुहैगोन आं। नों बायदि हायथा दुब्राया गावनि खोथाखौ सानबानो जाबाय, आंनि खोथाखौ साननाङा, मिथिबाय? लाजिनोबो रोङा, गायथाथा नेवलालानो। मासे बासिदोंलाय। आंलाय बासिबाय थानाङालै, नोंखौनो हाबा खालामगोन आङो। मोनथियाखै नामा खेला? आंलाय मोनदों होननानै बासिबाय थानाङा आंखौ। बाप्पा ओइ, मा होनदों? माइरं सेरसेयावनो 40 थाखा 50 थाखा? लहा फानदोंना माइरं फानदोंब्रा? बेसेबा गोबाव जाबाय माइरं सेरसेयाव 40 थाखाया? नोंहा दासिमबो मिन्थिया नामा? ना माइरंखौनो दिनैसो फार्स्ट टाइम बायनो नागिरदों? नंखायखौलाय माथो बुंनो, दिनैसो फार्स्ट टाइम माइरं बायनो नागिरदों आं। बिफानि सायाव जादोंमोन नालाय माइरं सेरसेयाव बेसेबां दाम बेखौबो मिथिलाय लाङा। दा गाव बायनो फैनायखायसो मिथिबाय दा। आच्छा दे, माइरं 10 केजि, आलु सेरसे, दालि सेरसे, संख्रि बानलु गासैखौबो हरजोब। आच्छा, माइरंखौ माबायदिखौ नांगौ? लकेल नांगौ ना रेशन माइरं नांगौ ना बासमती माइरं नांगौ ना मा नांगौ? बाप्पा ओइ, माइरंआबो बायदिसिना रोखोमनि थायो होमबा? मोनसेल' जातनि माइरं थाया होमबा? माने आंथ' गोसोम मोनसे गुफुर मोनसेल'सो सिनायो माइरंखौ। आच्छा, गोजाबो दङना? गोजा, गुफुर, गोसोम बे मोनथामखौल'सो मिथियो आं। गोसोम माइरंआ बेयो जोबोद दाम लायो आरो गोजा माइरंआ दा गैथ'आ आंनाव। आच्छा, नोंथाङा दिनैसो फार्स्ट टाइम माइरं बायफेरदों नामा? औ, दिनैसो फार्स्ट टाइम माइरं बायनो नागिरदों आं। उन्दैनिफ्रायनो माइरं बायफेराखैलै आङो। बेनिखायनो माइरंफोरा बेसेबां दाम लायो बेसेबां दाम लाया जेबो मिथियालै। दे, माइरंखौ हरदो जायखिजाया। गोथावसिन माइरंखौनो हरबानो जाबाय। जागोन दे। बाप्पा ओइ, माइरंनि दामा बेसेबां दाम लायो? गोदो उन्दैयाव माथो 10 थाखा ना 9 थाखाल' खोनादोंमोन खोमालै आङो। बेसे आंबो माइरंखौनो बायाना मानसिया। हाबा जानानैसो मिथिबायलै माइरं दाइरंनि दामफोरा बेसेबां। आंनो एसे खस्थ' मोनदों होनबाथ' बे गोरिब थाखोनि मानसिफ्राथ' बिराद खस्थ' जायोलै माइरं दैरं बायनानै जानो। बिसोरा माबायदि जानानै दङब्रा बिसोरलाय? बिनि सायावथ' देग्लाय मानसिफ्रा माइखौनो गायनो हाबावाखै। अब्लाथ' फैबाय थानाय बोसोराव माइरं दामा बिराद बारा जाबावगोनलै। आरो जाग्रायाबो जोंहाना एरबावसिगोन ना सासे।
बेनिखायनो फैसाखौ थिगसे खामायनोसै बिफाजों नांलाय खमलाय धन सम्पतिखौ सिनानै लानोसै नङाबा जानाय नंला बे संसाराव मोजाङै जानांगौआ एसेबां गोरलै नङा सेख'से जानांसिगौ दाउसे देलाया माइरं बिहरनाया गोबाव जाबा जारला जागोन ना फारसेथिं आंहा स्कुलावबो थांनांगौ दा जाम्बा साइससो मोनबायलै आं हाबा जाना लानानै जा बुस्थु बायनांबाय थानांबाय माथो खालामबावनो मानसिनि जिउ मावाबाबो जाया नङा होमबा मोनफैबाय महारानी गावखौनो मा साननानै लायो नोंलाय बे हराव मालाय हौवाजों मानो शिलंआव थांनांगौ नोंलाय नारजि बुदा दाउसे देलायजों शिलंआव थांनायखायसो आं नागिरलांफादोंमोन दा नोङो आंनि फिसाखौबो गावबायदि साननानै लाबाय नामा नोङो बे नारजि फिसाया अख्राङाव थांबा नोंबो थांफागोन नामा बे नोरोगाव थांबा नोंबो थांफागोन नामा मानो थांफानांगौ नोंलाय बेखौलाय नागिर हा दा माथो नारजि फिसायासो न'आव गाफैबाय नोंसो न'आव गैबावा मा मोनहैनो नोंलाय शिलंआवलाय आं बुंखाबाय दा नारजि बुदाङा दाउसे देलायजों हरावनो जौ फेनानै शिलं थांनायखायसो आंबो नागिरफादों होननानै आरो आं नारजि बुदांखौ फन खालामबाबो फनानो सुइच अफ बासो बेनिखायनो आङो बिराद टेनसन जानानै नागिरहैदोंमोन बे नागिरहैनायानो माबा गाज्रि जाबाय गावनि हौवाया सोरबा हिनजावखौ लानानै बहाबा थांबा एसेबाबो हिनजावफोरालाय माबा सानखागोन ना माने गिनाय फैखागोन ना नोंनि गोसोआ गाज्रि बेनिखायनो गावनि हौवाखौ गाज्रि होननानै साननानै लायो नोंनो बाहानासो नांगौ दा बेरायनो नारजि फिसाखौ नागिरफ्लानाय हिसाबै मोनहैगौबा शिलंआव थाङाखै नोङो मालाय हौवाजों आयै बिदि नङालै नारजि फिसा नों जेबो बुंखाया गावनि हिनजावखौ दा नों सिरि था नारजि बुदां नोंबो जेबो बुंनाङा दै आरो खोनासं आयै नोंनि फिसालाया दस्रा हिनजाव लानानै गुबुनाव थाहैबाबो जेबो दाय गैया आरो ना हौवानि फिसा नालाय नङा होमबा हौवानि फिसाया दसजन हिनजावफोरजों लाइन मारिबाबो जेबो नङा नाथाय आङो गावनि हौवाखौ नागिरनो थांनायाबो दाय जाबाय आरो ना बेबो बमब्रमाजोंसो थांदों दा आंलाय बमब्रमायाबो गावनि हिनजावखौ नागिरलांदों आंबो आंनि हौवाखौ नागिरहैदों बेवहायलाय मा दाय जाखो नोंहालाय माने नारजि बुदाङा दा बायदियाव मानसि सासे बुथारना फैबाबो नारजि बुदांखौ नों दायखौनो होनाय नङा आंनि थाखायसो बुथारना फैदों आंनि थाखायसो जादों होननानै बुंगोन ना आइयाव एसेबां गोरा बुंदोंना नों आंखौ आंनि बिखुनजोबानो आंनिख्रुइ गोरोंसिन साननानै दाला आंनिख्रुइ बैसोआव गेदेरसिन बिदि हिसाबै आं नोंखौ मान होयो आरो मान होयो नोङो नारजि बुदां बायदि फिसाखौ जोनोम होनायनि थाखाय नाथाय बिदि होननानै नों आंखौ गोसो बायदि जि मोनो बेखौनो रायलाबायनाङा आं नारजि बुदांखौनो गोसोथोनानै फैदों नारजि बुदांखौ गोसोथोगोन जेब्लाबो गोसोथोगोन आं नारजि बुदांजोंनो हाबा जाबाय जेब्ला बेजोंनो थाबाय थागोन नोङो आंखौ मा साननो सानबाय था नों आंखौ फाव फान्दायनानै होखारनो नागिरदों नारजि बुदांनि हिनजाव गदाय नागिरनानै होफैनो नागिरदों बे सिमांखौ नों हारसिंनो सुजुबाय था आंबो हाफांसो देनां जायोब्ला आंबो दुर्गा देवीनि महर लानो हायो बा बिदि बुंनायथारदों नों आंखौ नों दाया मावना फैबाय शिलंआव थांनानै दा उल्था आंजोंसो नांलायदों आं शिलंआव नारजि बुदांखौसो नागिरहैदों दा आं बेवहाय फाल्तु खामानि मावना फैयाखैना शिलंआव आरो नोङो ना आंखौ मालाबाबो गावनि बिहामजो सानखायाखै नोङो आंनि मोनफ्रोमबो खामानियावनो दाय हमबाय थायो दाथ' शिलं थांनायखौ बिराद बायदिसिना सानथारलायबाय नोङो सानाबाबो नोंनि आखलनि थाखायनो साननांगौ गोनां जायो नों मोजां मोनबा मालाय हौवाजों नोङो शिलंआव थांनानै नारजि फिसाखौ नागिरनानै लाना फैयामोन नारजि फिसायालाय मा गामिनिफ्रायनो जेरावबो ओंखारलाङा बांद्रायनो खामानि थाखायसो थांनांगौबा थाङो नाथाय नोंसो नारजि फिसाखौ जेरावबो बेरायना लिंना मोनैनि रागा जोंबाय थायो नोंनिनो आखल मालाय हौवाजों शिलं थांनो लुगैनाया मानोथो फैनाय शिलंनिफ्रायलाय थाबोबानो जायोमोन ना शिलंआव गोसोबायदि बेरायबानो जायोमोन मानो फैनाय नोङो आं जेसेबांखिनि नोंनो बिदिन्थि होआ माने एक्सप्लेनेसन खालामा मानो नों आंनिसो दाय हमखागोन बेनिखायनो आं जेबो बुङा सिरि थानोसै आंनि नारजि फिसाया मालाबाबो गाज्रि खामानि मावा नारजि फिसाया मोनसेल' गाज्रि खामानि मावदों नों बायदि मानसिखौ बे न'खराव हाबा खालामना लाबोनानै नों बायदि मानसिया नारजि बुदां बायदि हौवाखौ मोननायखायसो मोननाय गुबुन बायदि हौवाजों नोङो रायजोखौनो मोनजालामोन नोङो आंनि फिसा नारजि बुदाङा सनाखाय दैखाय बारथारदों नोङो मालाय हौवाजों सेन्थाय शिलं थांग्रा नारजि बुदांखौ नागिरहैदोंसो होनदोंना मानो नागिरहैनांगौ नों न'आव थानानै नेनो हायामोन हौवाफोरबायदि नोंखौलाय सोर नागिरहैनो खोन्थानाय आयै नोंना बांद्रायबाय मानसिखौ खोथाजों बुंनायजों लोगोसे मानो आखाया थांनांगौ नोंबो हिनजावनिसो साइड आरो ना बे मोजां हिनजाव मोनब्ला नोंखौ न'आव नेगोमोन मानो मालाय हौवाजों थांफानांगौ बियो आयै गासैबो खेत्रआव नों हाफांखौ दाय होनाङा ना आंबोथ' जौ फेनानै थांदों मालाय हिनजावजों आंनिबोथ' दाय दङ नों आंखौबो दुसिनो हायोना हाफांखौल' मानो दुसिखो नोंलाय मानो होनोब्ला बियो हिनजावनि फिसाया एसेयावनो एसे दाय नाङो बेनिखायनो सानै हयसो खामानिफोरखौ मावनांगौ बेनि सायाव आरो इलेक्सना खाथिनिफ्राय खाथि सफैगासिनो आंहासो बदनाम मोनगोन हनै दुलाय एमएलए समाजनि मा मोजां खामानि मावनो बिनि बिहामजोआसो हनै सोरबा हौवाजों माबायाव थांदों शिलंआव थांदों गुवाहाटियाव थांदों होननानै आंहासो नाम मोनगोन आंहासो भट मोननाय नङा बेफोर खोथाखौलाय बहा साननो बेलाय गावनि खोथाखौल'सो सानो आरो नोंबो हिनजावनि साइडल' लाग्रा ला बिदिनो बिमानि खोथायालाय बहाथो उदायबावनो हिनजावनि खोथायासो देरसिन जायो नङा आनलाय मावबाय था आलि आंनि खामानियावल' जेबो लेथा नांनो मोना बे खोथाखौ दिनैनिफ्राय सानैबो मोजाङै गोसोआव सोनानै ला हाफां साबायना आया सोबानाया बहा सानो नोंसानि आया आंखौ खुदुमनासो गालांदोंना बेनिखायनो सायाखै दसे जिराय नारजि बुदां मोनसे खोथा बुंगोन ना दाउसे देलायजों नोंजों मैया हराव मा जानाय
मा जानांगौ जाखो? आं डाइरेक्ट सोंखागोन खुदुमलायाखैथ' नोंसोर। होद मा गोदाव सोरावलै? मानो होनोब्ला जौ फेबाथाय नोंहा हाफां बेमार जायो। गासैबो हिनजावनि मोखाङाव आंखौसो नुयो। आरो दाउसो देलायाबोथ' नोंखौ चान्स नागिरबाय थाखायो लाइन मारिनो। अब्ला बुं, नोंसोर सानैनि गेजेराव माबा मोनसे जादोंना जायाखै माया? मा गोदाव सोराव सोंलाबायोब्रा? जौ फेग्लिनानै जों सानैया शिलं फारसे थांदोंबाबो लामा ससेयावनो दाउसो देलाया गोबानानै होदों। आरो बियो गोबाखांनानै गारियावनो उन्दुदों आरो दसे थानानै आंबो मालाबानो गारियावनो उन्दुब्लांफ्लांखो तालखौनो मोनाखै। जों गुवाहाटिसिमनो सहैबावाखैसो। जेब्ला फुं जायो अब्लासो सिरि मोननानै हाखु दाखु न' फारसे फैफिनदों जों। नों बेखौनो बायदिसिनासो साननानै लाबाय। मानो होननानै बुङोब्ला नोंसोर जौ फेदोंना? मा थिक जौ फेनायजों नोंसोर आखाइ दांलु दांला खालामाखैथ'? एसे गोदाव सोरावलै, बिदि जेबो जायाखैलै। आं माबोरै फोथायनो? नोंहा हाफां बेमार जायोना। गासिबो हिनजावनावनो आंनि मोखांसो नुयो जौ फेबाथाय। बेनिखायनो आं फोथायनो गोब्राब मोनदों, मिथिबायना? दाउसो देलायनाव सोंनानै लाबानो जाबाय आरोलै। आंलाय दाउसो देलायनावबो सोंखागोन ना। माथिखाय जौ फेनानै नोंसोरबा मा जादों मा जायाखै आं मारै मिथिनांगौ? फारसेथिंजाय बिखुनजोआबो आंखौल' दाय होदों, मिथिबायना? जोंथ' नोंसोरनि थाखायनो बेसेबां टेनसन जानानै शिलं फारसे थांदों, मिथिबाय? बमब्रआबो आरो आंबो। नोंथ' मिथिखायो आं बेसेबां टेनसन जादों होननानै। आंखौलाय बमब्रमाजों माबा मोनसे बुंनांगौ खुगा बिसिखागोन आं नोंखौ। नोंखौलाय मा साननांगौ जाखोब्रा? आं जेबो सानाना। आरो नों गोदाव सोराव दाउसो देलायखौ आंखौ बायदिसिना साननाङालै। आंहा बेफोरबायदिनि जेबो टाइम गैया। टाइम थाबाथ' नोङो दाउसो देलायखौ खुदुमगौमोन। होद, मानो खुदुमनांगौ जाखोब्रा? आंखौ जानला मानला दाय हमलाबाय थानाङा दे बेवहाय। दे आं जेबो दाय हमथ'। आं दाउसो देलायनाव सोंगोन आङो। सोंनो थांनोसैयानो आं दसे थानानै। सोंहैबानो जाबाय। आरो आंबो खामानियाव थांनोसै। खोनासं, दिनैनिफ्राय आंखौ जेबो पार्टियाव लिंखानांला। दिनैनिफ्राय जौबो लोंनो मोनखाला। खालि गोसोआनो गुलुब गुलुब मोनबाय आं। मैया खुदुमलायाखैथ' बिसोर सानैया जौ फेनानै। सोंहैखागोन आं ना दाउसो देलायनाव। आं गारखाया आं दाउसो देलायखौबो।